जाथोलै मा जाबावनो लोगोफोर नै लोगोफोर बे दाउब' रखम लावगा सेंग्रानि मुङा नेरसोन नङा दे अरगेंसो बियो अरगें आंखौ दाउब' होनना बुंदों नोङो हा दाउब' रखम नालाय बेनिखायनो दाउब' होनना बुंबाय आरोलै जियानो जादोरा लोगोफोर बियो नेरसोन नङा अरगेंसो आरो फिन खेबसे बुंफिनबाय आं दिनै मैयाल'सो आं एसेबां मोजाङै बुंबाय आङो अरगेंसो नेरसोन नङा होननानै औ लोगोफोर मा जाबावनो मैयाल'सो एसेबां मोजाङै बुंबाय दिनै आरो कमेन्टआव सोंहरफिनबायलै सोरबा सोरबि बे नेरसोननि मुङा बोरै अरगें जालायखो होननानै मा जाबावनो लोगोफोर नुनायावलाय एखे नुयो नेरसोन बायसियानो नुयो थेवब्लाबो बियो नेरसोन नङा आरोना मानो होनबा जोंफोरनिया कार्टुननि केरेक्टारानो खमथार नालाय बेनिखायनो सेम एखे नुनायबाबो लानांगौ जायो कार्टुन केरेक्टारफोरानो खमथार आरोना लोगोफोर बेनिखायनो उपाय गैया लानो गोनां जायो आरोना एसे सेम नुबाबो आरो खेबसे बुंबावबाय दे आं लोगोफोर अरगेंसो बियो नेरसोन नङा नोंथांमोना गासैबो बिदि बुङाखै देनाय नेरसोननि मुङा बोरै अरगें जाखो होननानै माने सोरबा सोरबि सोंदों आरोना बेनिखायनो आं दिनै बुंनाय जाफिनबाय आंनिबा मैयानि भिडिअखौ सोरबा सोरबि फुल नायजोबाखै खोना बेनिखायनो मोनथियाखै खोना कमेन्टआव सोंहरफिनबावदों दा दिनै बेनिखायनो सिगाङावनो बुंना दोनखाबाय आरोना जाहाथे बयबो नुयो दे दाबो जेबो नंला दे कनफिउसालाय जाखागोन नङा होमबा बुजि मोनाबा बिदिनो सोंहरनांगौ आं जेबो मोना मोजांसो मोनो ओमफ्राय आरो सासेया बुंहरदों आरोना बियो नेरसोन नङा बिबारिनिसो भइस होननानै जेबो नङा दे लोगोफोर भइसखौबो एसे एखे खोनाखागोन मानो होनबा डायलग होग्राया सासेयानो नालाय बिबारि मोस्रोन किल्लु लाइमोन अनजालु थाख्ला बोराय रांखावरि गायदे लुदुमि कुकुलुकु फोजोंसारनि बिमा जोंसि लैथोस्रि अम्बिकी पुतसुकु लाफाथि नेरसोन अरगें गासैनिबो डायलगखौ आंनो हारसिं होजोबो नालाय बेनिखायनो रावफोरखौ एसे एखे खोनायो दे जियानो जादोला लोगोफोर भिडिअखौ नायलांदो आरो लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालायथारदे लोगोफोर आरो सोरबाफोर जुदि मायबाफोर बुजि मोनाबा कमेन्टआव सोंहरबानो जाबाय थेंक इउ थेंक इउ दे ब्रादार नाम्बारखौ होनायनि थाखाय इट्स अके दे होमबा ब्रादार दा लाखिथ'नोसै र' मोनसे खोथा नोङो बिबारिनि मा जायो जानायालाय जेबो जाया माने आङो बिबारिखौ लाइक खालायो आरो नंगौ नामा दे नोंनो लादो होमबा बिबारिखौ गैयालै भाइ मालाय बियो आंखौ फसायनायानो थाङा आंसो बिखौ फसायो नङाबाथ' आङो मालाबानो बिखौ गार्लफ्रेन्ड बानायगौमोन दे होमबा दोन अके ब्रादार अके जांग्राव साला नोङो बेखौनो लासिं सिं खिन्थाना लानांगौ आरो प्यार क्या तू लाजिबाय क्या करना माय बास बेखौनो खिन्थाना लानांगौ आरो दै जिखिजाया नाम्बारखौथ' मोनबायना आंनिबा बे नाम्बारा बिबारिनि नङालै बिबारिनाथ' मोनसेल'सो नाम्बार दङ सोरबा बिबारि जाना रायज्लायदों आं मोनथिगौ औ ओमफ्राय मा नाम्बारखौ दा मा खालायगोन नोङो फन खालायगोन ना बिबारि मोननो हैगोन आं खालाया दे आङो बिबारि मोननायाव हैगोन नाम्बारखौ बिसोरखौनो रायज्लायनो होगोन लागिबा आङो खोनासंबाय थागोन आंबो थांनि र' मा दानो थांगोन नामा दानो थांगोनथ' र' बेसेरा बिबारिया कत' टेनसन जागासिनो गाबगासिनो मा खालायबावनो जेमानबाबोथ' बिबारिया आंखौ मोजां मोनखायाना बेनिखायनो आरो माथो खालायबावनो दे बिनो खुसि थाथों दे आरो बिबारिनि खुसिखौनो आंनि खुसि सानना लागोन आं एथ'ग्राथ' मोजां मोनोना नोङो बिबारिखौ मोनोलै खानजं भाइ गोसो गोरबो बिखा बिख्लोनिफ्राय मोजां मोनो आङो बिबारिखौ नाथाय मोजां मोनना मा जानो खाफालाव गैखायानोबा थ' आरोलै बेनिखायनो आं नोंखौ बुंबाय थायोना बेखौ नोजोर होनांला होननानै माथो बुजिखौनो मोना नोजोर होआलै नुबानो बोरैबा मोनखायो गोसोफोरखौ गोसोआनो गलिलांजोबखायो नोङो मोनथिया दे बुजि मोननाय नङा अबाव मोनथिनो जेब्ला नोंहाबो आंनिबा एसे लाभ जागोन ना ट्रु लाभ अब्लासो बुजि मोनगोन नोङो दा जेबो बुजि मोना नोङो दे जियानो जाया मानो थुदो थांसै बिबारि लानायाव बिबारिनि नाम्बारखौ लानालाय मा खालामगोन बिसोरलाय
आरो सोर मोग्ला सेंग्राबा बियो बिबारिखौ लाइक खालायनो मालाय खालाय आरो आंहालाय मा जादोंखाय नांगौबालाय गोसथोलायबानो जाबाय हाबा जालायबानो जाबाय आंहालाय मा लोब्बा दंसि हेलौ सोरो नेरसोन सना मा खालायदों ओइ नोंखौ आं फन खालायनाङा होनदोंना नोङो मानो फन खालायबाय थादों आंखौ नाङा आंनो नोंनि बायदि थकेबा सिख्ला मोनथिबाय ना माबोरै बेफोरबायदि बुंनो हागौ नोङो नोंलाय माथो आंखौ गोसो गोरबो बिखा बिखुनिफ्राय मोजां मोनो नाथाय नोङो आंखौ एक सेकेन्डावनो बोरै गारनो हाखो नंगौ आं नोंखौ गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोनोमोन नाथाय दा मोनला आरो नोङो मोजांबासो आं नोंखौ गारनो हायामोन नोङो एथ'ग्रा गाज्रि सिख्ला नोंखौ आङो बोरै गोसथोबाय थानो हागौ हाया आङो नोंनि बायदि थकेबा सिख्लाखौ आंनो ओरैनो होबाबो नाङा मोनथिबायना नाङा होनदोंना आंनो नाङायानो लागिबा आङो दांबुवा जाना थागोन थेवब्लाबो नों बायदि थकेबा सानै साथाम गोसो थोग्रा सिख्ला नाङा आंनो गोसो गोरबोजों मोजां मोननाय मानसियानो सोरबा बेफोरबायदि जायो आरो आं रावखौबो मोजां मोना मानो फोथाया रावखौबो गोसोआथ' आरो आंनो नोंखौल' नांगौ नेरसोन सना आङो नोंजों रुजु रुमुयै संसार जानो होननानै खथ' सिमां सुजुबाय दङमोन नाथाय नोङो आंखौ बेफोरबायदि खालायबाय मानो नै आरो सोंबावदों मानो होननानै नोङो गावगायबो मोनथिगौ थेवब्लाबो नोङो गावनि गोरोन्थिखौ मानो एक्सेप्ट खालायनो नागिरा आङो गोरोन्थि मावबासो मानिना लागोमोन आं दा रावखौबो मोजांखौनो मोना सोरफोरजों सार सिनायनोनो हाया आङो है माबायसो लाजिरोङि सिख्ला बियो गावगायानो गोरोन्थि मावदों ओमफ्राय मोनथिगौबो बियो गावगाया गोरोन्थि मावदों होननानै थेवब्लाबो मानो गनायना लामारा बियो एबारनिफ्राय गोदान नाम्बारजों फन फैबा आङो रिसिभ खालायला सोरनि नाम्बारजों फन खालायो मोनथिया दे आरो एबारनिफ्राय आं रिसिभ खालायमारला गोदान नाम्बारजों फन फैबानो बिबारि खोनादोंना खोनायाखै ओजों फैलाय ए माथो नोंसोरसो बारियाव थांदोंमोन आङो ए मानोलै अमानो आदार हैदोंमोन आङो माबा बिबारि मोनसे खोथालै मोनसे नाम्बार मोनदों र' बे नाम्बारा नोंनि नामा खिन्थालाय नाम्बार माने आंनियाथ' मोनसेल'सो नाम्बार दङ आंनि नाम्बारखौथ' नोंसोर मिथिखागौ औ मोनथिगौ बिबारि थेवब्लाबो आङो सोंनाय नायदों नाम्बार माने र' अबाव मोनखो नोंसोर नाम्बारखौ नेरसोननिफ्राय मोनदों नाम्बारखौ नेरसोन नोङो रायज्लायनायमोन नेरसोनजों औ बिबारि रायज्लायदोंमोन आङो रायज्लायदोंबाबो आंनि नाम्बारजों खालायाखै खानजंनि नाम्बारजों खालायदों आंनि नाम्बारखौथ' बियो सिनायखाबायना मैया नों खालायनाया जियानो जाया मानो देनाय नाम्बारखौ दिन्थिनो आंनो दे खानजं नाम्बारखौ दिन्थिनाय बे नाम्बारा सोरनि जाखो बे नाम्बाराथ' आंनि नङा आं मोनथिखागौमोन बे नाम्बारा नोंनि नङा होननानै अब्लालाय सोरबा आं जानानै रायज्लायफ्लायो बे नेरसोनजों माने आंनि बिबारि नामखौ लानानै नाथाय आंनि नाम लानानै सोर रायज्लायदों सोर फाफिया जेखि जाया बिबारि आब' जायबा नोंनि नाम लानानै रायज्लायदोंना बे सिख्लाया नोंखौ मोजाङैनो सिनाय हागौ आरो आंनिबाथ' खाथिनिनो जानांगौ बियो औ बिबारि नंमारगौ गायदेया थिग बाथ्राखौनो बुंदों आंनिबाबो बिनो देनाय जोंना खानजं सोर सिख्ला बियो फनखौ लागायनायनाय रिसिभ खालायाखै माथो सैमा दंलिया रिसिभ खालायाखै न' खानजं ओहो रिसिभ खालायाखै आरो खेबसे खालायबावनि र' ओमफ्राय जुदि एबारबो रिसिभ खालायाबा नोंसोर नाम्बारखौ लाखिना दोनबानो जाबाय नोंसोरो खालायबाय थाबानो जाबाय औ जागोन दे खानजं लाखिना दोनगोन बे फाफि थकेबा सैथालि सिख्लाखौ आं हमथारगोन सानसेबाबो आंनि नामखौ लानानै एसेबां दिन रायज्लायबाय थादोंमोन बियो नेरसोनजों आंनि एसेबां रंजा खुसि जिउखौ बियो अर लागायना होदों गारा आं बिखौ खेबसेल' हमना मोनथों बे सिख्लाखौ सेन्देलजों सोबानो हायाबा आंनि मुङाबो बिबारि नङा सेन्देलल' नङा आब' आं थानायाव जुदि बिखौ हमना मोनोना बानलौ खेबजांसो फोनना होगोन आं बिखौ औ आंबो
नोंबो बानलु खेबजां फोनगोन बिखौ गारा बिखौ हो जाय जेरै बुनो हागौ बुबानो जाबाय आरो सोरबाया बानलु खेबजां फोनोबा फोनबानो जाबाय औ जांगाव आदा गारनायाव गैया बिखौ दे होमबा बिबारि नाम्बारा लाखिदो जोंफोर थांसै आरो मोनसे खोथा नोङो गाबबाय थानांला दे ओहो गाबला आङो जायबा जोंनि गेजेराव अर लागायना होदों बेखौथ' जोंफोर मोनथिखासिगोन ना बेखौ हमना मोनखासिगोन बेनिखायनो आङो गाबला दिनैनिफ्राय औ गाबनांला दे अब्लालाय नाम्बारा लाखिदो दे खिन्थालाय नेरसोन नोङो आंखौ गोसोथोफिनला माथो जौ लोंबाबो फेबाबो नेरसोनखौ बावनो हाला माथो मानसिफोरा बुङोलै बाललै जौ लोंबा फेबाथाय टेनसनफोरा खारो टेनसन जाया होननानै आंनियालाय मानोथ' खाराखै माथो आंनि सिक्रेट नाम्बारावसो फन फैदों नाथाय सोरनि नाम्बार रुख'रा दा मा खालायनो नङाबा रिसिभ खालायनायनि र' किसानिबा नेरसोनबोथ' जानो हागौ ना र' रिसिभ खालायनानै सिरि सिरि थागोन सिगाङावनो आङो माथोखौ खोनाग्रोगोन सोरे हेलौ हेलौ आयु आंनि माथो बिबारिनि बायसोसो माथो खोनाबायलै आंनि सिक्रेट नाम्बारखौलाय अबाव मोनखो बोरै मोनखो हेलौ खोनादोंना खोनायाखै हेलौ आयु बाला आंखौ होननानै मोनथियाखैथ' दाननानैसै दानियाबा मा जागोन आंखौ जुदि बिसोरो मोनथियोबा सेसले गैखाला नोङो लाफाथि सालारि मानसिया ओरैनो टेनसन जाखाना दंखायो ब्रेकआप खालायजानायनि आरो बेनि सायाव आरो मोनसे टेनसन फैलायबाय बालिजियानो जादोल' लोंना होबावनोसै आं जौखौनो टेनसन खालायबायसै आरो फेबा खिजानि खारबाय बायो खोना दा आं फेथ'वाखै नालाय लोंबायानो थागोन आं दिनै मेक्स गायनि